네, 뭐, खुलुमबाय लोगोफोर आंनि MN फेमिलि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायफिनलायबाय लोगोफोर दिनै फिसा कन्टेन्ट लानानै फैलायबाय कन्टेन्टआनो जाबाय लोगोफोर दहाय फुङाव एकदम खामानियाव ओंखारलांनानै माने बिफाङाव माबायाव लामायाव दसे रेस्ट लानाय समाव फेसबुकबो लानानै नायबाय आं एकदम माने लाजिनो रोङैफोरनि हमजानाय बुजानाय उन्दुनाय नुलायबाय आरोखि भाइराल नुलायबाय लोगोफोर दा बेखौनो आङो फंनैसो बुंनो सानदों लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनो जाहैबाय गोबांबोथ' बुंनो रोंखाया लोगोफोर आं गासिबो आइजो माहारिखौ बुङा दे लोगोफोर सासे सानैखौसो बुंगोन बे सासे सानै आइजोनि थाखायनो गासिबो आइजो माहारिया बदनाम मोनो नंगौना नङा दे लोगोफोर सासेया दायखौ मावबाय नामा मोनो गासैबो अब्ला मा खालामनांगौ बिदिखौ लोगोफोर लाजिनोबो रोंला मोसौ गियान मोसौआ सैमा मोसौआ साबसिनसो मानिनो रोंबावसिगोन दानि बे बोथोराव बे सानैसो माखासे आइजोफ्रा मा इसिबां बेबायदि रोंगौ मोनलाजोबखो लोगोफोर दैलिग हमजानाय नुयो दैलिग भाइराल जानाय नुयो थेवब्लाबो आरो माने बारासिनसो देखायसिनो नंगौना नङा दे लोगोफोर होमब्ला लाजिनोनो रोंलाबा गिनोनो रोंलाबा बुजिनोनो रोंलाबा होनबाथ' आरो मा बुंबावनो लोगोफोर उन जोलैफोरनो मा देखायलांनो नागिरखो उन जोलै गथ'फोरनो हाबा जानाय हाबा जायै सेंग्राना सिख्ला आं बेखौ मिथिया खिन्थु आं नुनाय हिसाबै आङो बुंनोसै बेनो एसे गाव गावबागाव मान सन्मानखौबो साननांगौ बेफोरबायदि मावनाय मानसि मावनो नाङा नंगौना नङा लोगोफोर ना फैसानि दान्दायावसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों ना मोजां मोनलायनायनि दान्दायाव बेफोरबायदि खामानिखौ मावदों हमजालायनाय लाजिनोबो रोंला बिमा बिफा बिदा फंबाय बिबथै बिमादैफोरखौबो साननो रोंला नामा बेफोरबायदि मानसिफ्रालाय हौवायानो जा हिनजावानो जा बेफोरबायदि भाइराल जालायनाय हमजालायनायखौ लाजिनो ओंखारखोना ओंखारदिया बेफोरो न'खरनि मानसिया जे जोंखौ नुसिगोन न'खरनि मानसिया मिन्थिबा ओरैबायदि जागोन बेफोरखौ साननोबो रोंला खोमा ना लोगोफोर आसरित बे जुगाव थाखानि लालसावसो बेफोरबायदि जायो ना लाबनि थाखायसो बेफोरबायदि जायो बुजिनोनो मोनला आजिखालि लाबनि लामायाव ओंखारनायखौबोथ' बुजिखाला सोरबा हाबा जाखानाय हिनजाव सोरबा न'खर गोनांखा हौवा बेफोरसो बेफोरबायदि लाबाव ओंखारखायो नालाय बुजिनोनो मोनला लोगोफोर अब्लाबो बारा जाथारबाय ना लोगोफोर मान सन्मानखौनो बुजिनो रोंला जोंनि बर'फ्रा जेबो साननो रोंला अबाव मा खालामबा मा जाहैगोन बेफोरखौ जेबो मिथिला थाखा फैसानि लालसावसो जायोना लाबोरैयावसो जायो बुजिनोनो मोनला लोगोफोर एसे साननांसिगौब्रा बुजिनांसिगौ बेफोरबायदि सानफ्रामबो हमजानाय सानफ्रामबो भाइराल जानाय बबे जायगायाव हमजादों आं बेखौबो मिथिया जायखिया आं नुदों आं बुंदों लोगोफोर एसे मान सन्मानखौबो साननांगौ गाव गावनि हारिखौनो बेबायदि फानना लानाय जायो बेबायदि सोरखौ नुदोंलै हारसाफोरखौ बेबायदि सानफ्रामबो हमजानाय सानफ्रामबो भाइराल जानाय सानफ्रामबो बेबायदि उन्दुनायाव हमनाय बबेबा खनायाव रायलाय खोमानायाव हमजानाय नुदों नामा जोंनि बर'खौसो नुदों
बेखायनो एसे साननांगौब्रा बुजिनांगौ मा एसेबो साननो रोङै बुजिनो रोङै जाथारखो जोंनि बर' हारिफ्रालाय बर' हारिनि माखासे सुबुंफ्रालाय बे माखासे सुबुंनि थाखायनो गासैबो माहारिया बदनाम मोनो नंगौना नङा लोगोफोर हौवायानो जा हिनजावानो जा हौवाफोरबाबो बे सासे सानैनि थाखायनो गासिबो हौवा माहारिया बदनाम मोनो हिनजावफोरबाबो बे सानैसो हिनजावनि थाखायनो गासैबो हिनजाव माहारिया बदनाम मोनो बेफोरखौ साननो रोङाबा बुजिनो रोङाबा आरो आबहावाखौ गुबुंले सायाव गुबुंलेसो खालामलांनायनि लाइन फैगासिनो माथो लोगोफोर सैमा अमाफ्रासो बादा होबानो बुजिसिनबाय मोसौ अमा सैमा बोरमाफ्रासो मानसियासो बुजिनो रोंसिनै जासिनलायलांबाय नंगौना नङा लोगोफोर अब्ला नायलांदो माबायदि हमजादों अबे जायगायाव आं बेखौ मिथिया खिन्थु आं नुनाय हिसाबै बुंबाय बेखिनियानो लोगोफोर नायलांदो अब्ला ना सादोंमोन नै लोगोफोर बे नाखौ लांनो फैनाय नामैनो साइलेन्ट मोननायखाय बै भिडिअखौ बानायबाय आं सान्दुं गोसाबाबो बेखिनियानो बाय Okay.